हेलो फ्रेंड्स, आं नोंथांमोननो मोनसे नेचारेल मुलि दिन्थिनो दे। नैबे बे बिबारा गुफुर गुफुर बारो आरोना। गान्दा सालाय होननाय मोनसे हाग्रायाबो बिदिनो फिथाइ थायो, ओमफ्राय बिबारा उरायो आरोना। थिग बेनाबो बिदिनो बारनानै गुफुर गुफुर उरायो थोरिनि बायदि। ओमफ्राय बिलाइआ नै बेबायदि बारियाव मोनो, हाग्रायाव मोनो आरोखि। बेखौ फोथारफ्राव सरब जिंफ्रावबो मोनो, बारि खनाफ्रावबो मोनो, दै लोमि एसे साइडफ्राव, बोरि साइडफ्राव मोनो बेखौ। बियो बिगुरनि माननाय एबा एम्फौ स्मौखौ फंनानै हांगोमोर जायोना, बे हांगोमोरा बेखौ सिफ्लेनानै फुनोबा ना, बबेहाय जादों बे स्पटआव सिफ्लेनानै फुनोबा बिदैखौ 2 मिनिटनि उनावनो नों रिजाल्ट मोनगोन आरोना। हामो आरो लोगो लोगो मानगागोन बे 2 मिनिट जानाय लोगो लोगो, बा बे मिनिटनि गेजेरावनो आरो। बेखौ नों प्रुफ मोनथारगोन, बे बिलाइखौ सिनायनानै ला आरोखि। बिनिफ्राय बिनि अनगायैबो जबा बिबार बा जबा बिलाइ, बेबो जायो आरोना। बेनि लोगोफोर नोंथांमोननो सोरबाफोर मिथियाबा जाहाथे हेल्प जायो, खिन्थाबाय आं। बिलाइबावबो फांनै दं आरोना, नै बे एसे आरोना।